हे गाइस आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिनबाय आसा खालामो एसेब्लाबो मोजां मोनगोन नायनानै नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना आंखौ सापर्ट खालाम आं बिदिनो नोंथांमोननि सेराव गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन फैदो दाना आयदाखौ गोलाव खालामालासिनो जागायनोसै नम्बर 1 क्वेश्चन जिउ बिगियाननि बिफा होननानै सोरखौ बुंनाय जायो नोंथांमोना आं अपशनखौ राइट आन्सारखौ बुंनायनि सिगां राइट आन्सारखौ दिहुननो नाजा अपशन ए आव दङ एरिस्टटल बि आव दङ लामार्क सि आव दङ पास्टु एल डि आव दङ रबार्ट हुक बेनि राइट आन्सारा जागोन अपशन ए एरिस्टटलखौ जिउ बिगियाननि बिफा होननानै बुंनाय जायो जिउ बिगियान एबा मा बाय'ल'जि नि बिफा होननाबो बुंनाय जायो नम्बर 2 क्वेश्चन मानसिनि सोलेराव बयनिख्रुइबो गोलावसिन सेलआ बबे अपशन ए आव दङ मस्कुल सेल बि आव दङ नार्भ सेल सि आव दङ बन सेल डि आव दङ ब्लाड सेल बेनि राइट आन्सारा नार्भ सेल अपशन बि नार्भ सेलानो मानसिनि सोलेरनि बयनिख्रुइबो गोलावसिन सेल नम्बर 3 क्वेश्चन बिलाइनि गाबा गोथां जानायनि जाहोना जाबाय ए आव दङ स्टार्च बि आव दङ सेलुल'ज सि आव दङ क्ल'र'फिल डि आव दङ प्रटिन बेनि राइट आन्सारा जागोन क्ल'र'फिल क्ल'र'फिलनि थाखाय बिलाइनि गाबा गोथां जायो नम्बर 4 क्वेश्चन बेर'मिटारखौ सोर सोरजिदोंमोन ए आव दङ ग्राहाम बेल बि आव दङ निउटन सि आव दङ मार्कनि डि आव दङ टर्सेली बेनि राइट आन्सारा जागोन अपशन डि टर्सेलीया बेर'मिटारखौ सोरजिदोंमोन नम्बर 5 क्वेश्चन बाराव अक्सिजेननि बिबाङा बेसेबां अपशन ए आव दङ 78% बि आव दङ 21% सि आव दङ 20% डि आव दङ 15% बेनि राइट आन्सारा जागोन 21% आरो नाइट्रजेना 78% बेखौ गोसोआव लाबानो जाबाय 21% दङ अक्सिजेना बाराव नम्बर 6 क्वेश्चन मा भिटामिननि आंखालाव मेगन नुयै एबा खुख्रि खाना बेराम जायो अपशन ए आव दङ डि भिटामिन बि आव दङ सि भिटामिन सि आव दङ बि भिटामिन डि आव दङ ए भिटामिन बिनि राइट आन्सारा जागोन अपशन डि ए भिटामिननि आंखालाव मेगन नुयै एबा खुख्रि खाना बेरामा जायो नम्बर 7 क्वेश्चन स्कारबि बेरामा मा भिटामिननि आंखालाव जायो अपशन ए आव दङ ए भिटामिन बि आव दङ सि भिटामिन सि आव दङ इ भिटामिन डि आव दङ के भिटामिन बेनि राइट आन्सारा जागोन अपशन बि सि भिटामिननि आंखालाव स्कारबि बेरामा जायो नम्बर 8 क्वेश्चन दैनि जिउसा एबा बिजानु फोजोबस्रांनो मा बाहायनाय जायो ए आव दङ नाइट्रजेन बि आव दङ अक्सिजेन सि आव दङ पटासियाम पारमेंगानेट डि आव दङ गोजौनि मोनसे दङ बेनि राइट आन्सारा जागोन अपशन सि पटासियाम पारमेंगानेटखौ दैनि जिउसा एबा बिजानुखौ फोजोबस्रांनो एबा गैया खालामनो थाखाय बाहायनाय जायो नम्बर 9 क्वेश्चन खानस्रिया माजों हां लालाय हगारलाय खालामो अपशन ए आव दङ खुगाजों बि आव दङ खोमाजों सि आव दङ बिगुरजों डि आव दङ गन्थंजों बेनि थार फिननाया जागोन अपशन सि बिगुरजों खानस्रिया हां लालाय आरो हगारलाय खालामो नम्बर 10 क्वेश्चन सोरो पेनिसिलिनखौ दिहुनजेनदोंमोन अपशन ए आव दङ ट्रेसार बि आव दङ एडवार्ड जेनार सि आव दङ लुइस पेरिस्टौर डि आव दङ आलेकजेन्डार बिनि राइट आन्सारा जागोन अपशन डि आलेकजेन्डार फ्लेमिंआ पेनिसिलिनखौ दिहुनग्रोजेनदोंमोन नम्बर 11 क्वेश्चन बैसो जानाय सासे मानसिनि सोलेराव एबा देहायाव बेसेबां हारा थायो अपशन ए आव दङ
208 B आव दङ 206 C आव दङ 203 D आव दङ 201 बिनि राइट आन्सारा जागोन 206 206 बैसो जानाय सासे मानसिनि सोलेराव बा देहायाव हारा थायो जोंहा जोनोम जाजेननाय लोगो लोगो गथ'नि बेयाव बेसेबां थायो होनोब्ला जोंहा मा 300 नाम्बार 12 कुइसन सासे गोग्गो मानसिनि सोलेराव बेसेबां जौखोन्दो दै थायो अपसनाव दं 80 बियाव दङ 67 C आव दङ 57 D आव दङ 75 बिनि राइट आन्सारा जागोन अपसन C सासे गोग्गो मानसिनि देहायाव बेसेबां 57% दै थायो नाम्बार 13 कुइसन सरासनस्रायै मानसिनि थैनि pH नि बिबाङा बेसेबां अपसनाव दङ 7.35 to 7.45 बियाव दङ 4.0 to 4.5 C आव दङ 8.25 to 8.35 D आव दङ 6.45 to 6.5 बिनि राइट आन्सारा जागोन अपसन A 7.35 to 7.45 मानसिनि देहायाव बेसेबां मा थायो pH थैनि pH आ नाम्बार 14 कुइसन बबे बेरामा भाइरासनि थाखाय जाया अपसनाव दङ हेपाटाइटिस B आव दङ टाइफयड C आव दङ कलेरा D आव दङ कर'ना अब्ला जोंहा बेनि राइट आन्सारा जागोन टाइफयड माना बुंदो टाइफयडआ मा भाइरासनि थाखाय जाया अब्ला जोंहा मा कर'नाखौबो मिथिखायो नङा होमबा नोंथांमोना कलेराखौबो मिथियो हेपाटाइटिसखौबो मिथियो नङा होमबा अब्ला बेनि राइट आन्सारा मा जागोन अपसन बी टाइफयड नाम्बार 15 कुइसन गाइखेरनि दाखा खानायनि गाहाय जाहोना मा अपसनाव दङ भाइरास B आव दङ भेंकुर C आव दङ बेक्टेरिया D आव दङ गोजौनि मोनसे नङा अब्ला जों गासिबो मिथिखायो नङा होमबा अपसन C जागोन बेक्टेरियानि थाखाय गाइखेर दाखा खायो नाम्बार 16 कुइसन साननि सोरांनिफ्राय मानसिनि देहायाव बा सोलेराव मा भिटामिन मोनो अपसनाव दङ भिटामिन A भिटामिन B आव दङ B भिटामिन C आव दङ C भिटामिन D आव दङ D भिटामिन बिनि राइट आन्सारा जागोन D भिटामिन बियो D जागौमोन दे बेयाव थालांदो टाइपिं मिस्टेक जादों अब्ला जोंहा साननि सोरांनिफ्राय मा भिटामिन मोनो D भिटामिन नाम्बार 17 कुइसन एड्स बेरामनि जाहोना जोंहा एड्सआ मा जाहोननि थाखाय जायो प्रोटोजोआ B आव दङ भाइरास C आव दङ बेक्टेरिया एबा D आव दङ भेंकुर बेनि राइट आन्सारा जागोन भाइरास एड्स बेरामा मोनसे भाइरासनि थाखाय जायो नाम्बार 18 कुइसन मेलेम सिंनि बाहागोनि गाबा माने मेलेमनि सिंनि बाहागोनि गाबा अपसनाव दङ गोमो B आव दङ गोजा C आव दङ गुफुर D आव दङ मुगा अब्ला बेनि राइट आन्सारा जागोन मा गुफुर मेलेमनि सिंनि बाहागोआ जों गासिबो मिथिखायो नङा होमबा गुफुर थिग बेबायदिनो नोंथांमोना आं माखासे डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनगोन नोंथांमोना आरोबाव गोबां माखासे जिखिनि भिडिअ नायनो थाखाय आंनि डिसक्रिपसनखौ चेक खालामनो हागोन नोंथाङा आंनि डिसक्रिपसनाव थांनानै आरो माखासे भिडिअफोरखौ नायनो हागोन आरो मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ नायनानै मोनसे लाइक खालामना होबानो जाबाय नाम्बार 19 कुइसन बुहुमनां एड्स सान माब्ला फालिनाय जायो जोबोद इम्पर्टेन्ट 1 जानुवारि 1 मार्च 1 जुलाइ अपसन D आव दङ 1 डिसेम्बर बिनि राइट आन्सारा जागोन 1 डिसेम्बर 1 डिसेम्बराव मा एड्स बुहुमनां एड्स सान फालिनाय जायो नाम्बार 20 कुइसन एबा दिनैनि जोबथा कुइसन साननि सोराङा बुहुमसिम फैनो बेसेबां सम नांगौ अब्ला जोंहा खमसे खम साननिफ्राय साननि सोराङा बुहुमसिम फैनो थाखाय बेसेबां सम नांगौ खमसे खम जोङो 8 मिनिट लिरबानो जागोन दिनैनि
एन्सार कुइसना एसेनोसै नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना हो शेयार खालाम आं बिदिनो नोंथांमोननि सेराव गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै आंखौ सापर्ट खालाम